खुलुमबाय लोगोफोर आंनि संनाय गोनां इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बुगायलाय लेंहरनानै गोसो गोरबोनिफ्राय नैबे आंनि ओंखाम संग्राफोर स्राय बनायबायखि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोफोर ओमफ्राय मा होनबावनो आरो रियेलावबो खाब्रां मोगथाङावबो खाब्रां आरो ओमफ्राय मा मोगथाङावनो मबाइलावबो खाब्रां रावखौबो गोदै गोदै होनना फुस्लायनो रोंनाय आंहा माबा गैया आरोखि मा होनोमोनलाय गुन गैया थारमाने जेरै दं बिदिनो एसे गुन दङ थारमाने गुना गावबागाव सोरबा सोरबा गोदै गोदै होननानै गुन मा होनांगौलाय सोरबा सोरबा गोदै गोदै होननानै फुस्लायो ओमफ्राय आं खाब्रां होननानै फुस्लायो आरो माथो बावदो ओमफ्राय दिनै आं जोबोद खुसि लोगोफोर बेबायदि होननाय खुसिनि थाखायनो नोंसोरो सोरगिदिं खनसे आरो टेनटेना खुसियाखौ ओरैबायदि खुसि खुसिया जाहैबाय जोंहा मा लांखांनायनि मा मानसि 10,000 फैसानि थाखाय मा होनोमोनलाय गोसोआ हांखुर जागासिनोमोन ओमफ्राय इंलिसनि एक्साइटेड होनो नामा ओमफ्राय आं इंलिसनि बारा रोङा ओमफ्य जारोंखौ खिथाबाय आरो एसे एक्साइटेड होनो खोमा ओमफ्राय बर'नि हांखुर जाहैबाय आरो ओमफ्राय दिनै माबायाव मा होनो साब सेन्टाराव माबा खालामो जिअ' टेक ना मा टेक खालामो माबा जिअ' टेकखौ बर'नि मा होनो टेक बारा गोसोआव देन्जारसो मेलेमफ्रा ओरै एसे बायलाय ससे खान्दा जाहैबाय आरो ओमफ्राय जोंनियाबो बारा नुदों लोगोफोर दिनै माबायाव जिअ' टेक खालामो जिअ' टेक ना अफार टेक खालामो मिथिला आरो जिखुनु जाया दा साब सेन्टाराव लिंहरदों बेनि थाखाय नोंथांमोनजों नाम्बार हाखौबो शेयार खालामबाय आरो ओमफ्राय नोंनावथ' गैया ब्लग भिडिअखौ लाबोनो टाइमानो जाला ओमफ्राय दा आङो आलु संगासिनो आलु दे आलुआबो ओंख्रियाबो मोनबाय ओमफ्राय दा साखिनांगौ संख्रिसो नांबावगौ ओमफ्राय जोंना क'क्राझारनि भिडिअ जानायाव फैनो हागोन ना मिथिला जिखुनु जाया दा माबा मोनसे जासिगोन बेयो रायलायहोनाय ओमफ्य बिजिनि भिडिअ जायोबा फैना फैया बेखौबो आं बुंनो हाला ओमफ्राय दा जों गामिनि पार्टिफ्रा थांनोसै आरो लायहोनाय फिरफिलि भारा मोनगोन ना मोना आसायानो गैया गारि भारायादि खैसोआव थांखो खैसोआव फैखो मिथिला आरो मा होनोमोनलाय गारि भारा माबा जिर'सो खालामनांगौ माबा दंफां गायनांगौ मोनाबा फाब नांसिगोन सयथिबो मा मानसिया मोनाबा फाब नांसिगोन हिन्जावफ्रा सावसिगोन नायखौ ओमफ्राय गावनि बार्थडेआव हरनो होनदों मामाजिया बार्थडेआ खै तारिखआवनो फेब्रुवारि 4 तारिख ना 2 तारिख ना 8 तारिख बेबायदि होनदों आरो ओमफ्राय बार्थडेआव हरनो होनना हराबो गैला बियो मामाजिया ओमफ्राय जिखुनु जाया नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो थौलांबाय थादो ओमफ्राय दा मा नुयो ओरै नुयोना ओरै खाख्लबनाय नुयो एकदम जोंनि माने बागरगाव पिसिडिसियावथ' खाख्लबग्राफ्रानो बांसिनखा मानसि जाग्राफ्रानो बांगालफ्रानो होनथारसै आं बांगालखौ बांगाल होनाबा माथो होनगोन बर'खौ बर' होनगोन बांगालखौ बांगाल होनगोन हारसाखौ हारसा होनगोन आरो माने ओमफ्राय दा बांगालफोर बांसिन आरो ओरैबायदि कें दा बिनि गेजेराव जोंबो कें जाहैसै ओमफ्राय नायलांबाय थादो मा देखायनो हायो ओमफ्राय मामानिनो फैसा मोनगोन नालाय एसे नोंथांमोननो स्राय गिदिं खोन्थाबाय आरो ओमफ्य साख्रिनि हिनजावबा दा एकदम खिथाव खिला खालामथारसिगोन फैसानि खोथा नालाय माबा मा होनोमोनलाय ओरैनोबा फैया नर्मेलबा ओरैनो बेसेन जादोंबा फैसानि खोथा नालाय दा खिथाव खिला दुगैयाखै होनदोंमोन जोंना जुलिया दुगैबाय दाहालागै दुगैबाय थानांगौ थैजासिम मा फैबाय नाहाबा दोनैनो फिसाजोआ फैगोन फरायसालिनिफ्राय जों स्कुलावबो प्रग्राम दंमोन लोगोफोरा मेरला कन्टेन्ट जायोमोन बे स्कुलाव प्रग्रामखौ आं लाहैनो हाया माथो खालामनो मावनाय दांनाय नालाय आरो ओमफ्राय माबाफोर बाथोन जानो नामा दा सोंलायगोन लोगोफोर नै देलाय मालाय ओंखारलायबाय आरोखि ओमफ्राय गावदां देलायबाय एसे गावदां साबैखाय आंखौबो गाव गावनि महराव रावबो मा होनोमोनलाय बाख्नायबाबो गाव गावनो हारसिंनो बाख्नायनानै लाबाय आरोखि आं नै हारसिंनो हन्थाथानो ओमफ्राय लोगोफोर आं बे लामाजों फैया बिराद गोबाव जाबाय मानो होनोब्ला नै जों गामिनि आयै इसोर भगबान आफा दालां बोराया ग्रेब बायना होदोंहाय लोगोफोर नै दालाङाव अबस्था गैयि बायदों आरो बिदि ओमफ्राय आङो साब सेन्टारावदि थांनो होन्दोंमोन मामाजिनि 10,000नि फर्म लायनो होन्दोंमोन ओमफ्राय बे जायासै माबा गाबोनसो लिंहरलायबाय लोगोफोर ओमफ्राय दा आं बाजारावसो थांनो ओंखारबाय आरो ओमफ्राय गोजां बोथोर नालाय दासान्दिथ' गोजांनायनि सम ओमफ्राय फुङावबो थाब सिखारनो बायो ओमफ्राय बेखायनो फुङाव थाब सिखारबाबोथ' खामानिया जाया माबा मा होनो थाब सिखारबासो खामानिया स्रां जायो नों जेसेनो सानजाना सिखारगोन एसेनो नोंहा खामानिया नेनानै थागोन मानो होनोब्ला दानि दिनावथ' बयहाबो सासे सानैल' नालाय ओमफ्राय बेखायनो आङो लंपेन्ट गुदुं बायनानै लायनो होननानै ओमफ्राय आङो लंपेन्टजों गस्ला गाननानै लोगोफोर दख'नाजोंसो गानो नै दख'ना ओमफ्राय जेब्लायबो दख'ना गानो आरो बांसिनानो माने जोङो गस्ला गाननाय इदि हुदा गैखाया आङो बारा गस्ला गानबोनोबो मोनखायाखै न'आवबो होजोंबाबो ओमफ्राय आरो जों गामियावलाय बोरैथो दख'ना गाननो ना लोगोफोर मेख्ला गाननायखौनो जोंथिं हासिनो नागिरा आरो न'आव गस्ला गानना थानांगौथ' गैलासो आरो नोंनि मोखांखौनो बबाव दोननोसो जागोन ओमफ्राय सम आं नाइटि गानो आरो माबाखौलाय मा होनो मिसाखौलाय मा बुङो नाइटिखौबो आं ओरैनो बाहेरायाव थानायाव गाना ओमफ्राय न'आव थाबा फुंफ्राव एसे गोजांनाय मोनबा बे गुदुं नाइटिया बेखौ गानो आरो गोलोम बोथोरबाथ' बेफोरो बार होखासै ओमफ्राय जिखुनु जाया नै लोगोफोर आं देलाय मालाय दा हाथायावसो थांनो ओंखारबाय बे मामाजिनि फैसा 10,000 गाबोन जासिगोन नोंथांमोननो गाबोन देखायनोसै आङो ओमफ्राय नै लोगोफोर लोगोसेनो नायलांदो जोंनि गामिनि दालांनि महरखौ ओमफ्राय बे दालांखौ आं मालांखौनो ब्लग बानायनो होननानै सानबाय थादोंमोन आरो ओमफ्राय बे दालाङा जोंना मालानि दिनाव सेंसन जानानै मालानि दिनाव जाबावगोन नै लोगोफोर दालाङानो बायग्रेबजोब्बाय आरो अबस्था गैला आङो दालां बायनायनिफ्रायनो फैयाखै आरो बे सिंनि माबाफ्रालाय बेसेथो जोरबावनो ना आं बेखौ थांनानै देखायनो हानाय आंहा गोहो गैया मानो होनब्ला बिराद गिख' आरोखि मैया ना दाख्लैसो मैया नङा दाख्लैसो जि आराम समायना दालां बानायबाय रायजोफ्रानो बेफोरजोंनो मान सानसैलाय आरो दहाय इसोर भगबान दिनैसो फार्स्टहाय आं दिनैसो फार्स्ट माननो मोनदों आरो दहाय इसोर भगबान नै बिराद मोजां जाबाय आरो फट'शुटबो लालायनो हासिगोन नै लोगोफोर फट'शुट लानो रेडि जानायावनो जानाय खांला गलांदोंलै आयौ मासि मोजां आयो इसोर भगबान नै दालांनि महर आरोखि नै बिदि बायफ्लंजोब्बाय नै दालाङा माबायदि बायदों लोगोफोर
दालाङानो बिदिसो बायदि आं दिनैसो नायफैदोंहाय लोगोफोर आं फैनोनो जायाखैना खामानियानो अयथासार जानानै दंमोन माइ बोथोरनि खामानि नालाय ग्रोब ग्रोब आरो माइ बोथोरनिल'बाथ' बारा एथ'ग्राब मानि खामानिया फेजाग्लाखौ जोंनिथिं गोरान खेथि मा खेथि मावो ना आरो बेजों लोगोसे सबाय फोबावदोंमोन बिनि थाखायनो खामानिया जोबा जादों ओमफ्राय मा होनोमोनलाय माइनिल'बाथ' जायो आरो जोबो आरो लोगोसे बेजों लोगोसे माइजों लोगोसे आं माइ बायबावबायना माइ बायनायनि थाखायनो आं बिराद खामानि जादों आरो माइ सुलाय मालाय सोरनोबा बस्थायाव हैलाय सोरनोबा बस्ता हैलाय मालाय बिदिनो खामानिखौनो फोजोबनो हाया जादों ओमफ्राय आंहा जि दानांगौ दंबावोसो जि माइदि गोनां नयखान बेखौ आं मालानि दिनाव नो सोखांनानै रेडिमेड नो बायदों नालाय जाय आं सिगांनि ब्लगखौ नायदों बिसोर मिथिखायो नो रेडिमेड बायदों नालाय बे नो रेडिमेडाव खनसे सोनाया जायालासिनो ओमफ्राय गोदान लायफिननानै सोफिननांगौ जादों बे सोफिननायखौ आं दासिमबो सोजोबनो हायाखै खावसे सोनानै दङ ओमफ्राय माखासे ससे फुरलाय लांबायसो बे जाय बाहेरायाव थाबाय थादों ओमफ्राय बेखौ सोनानै मालानि दिनाव दानो हायो खुनुरुखुम आं बेखौल' दानानै फोजोबनोसै ओमफ्राय जाथ'ला आरो मालाय हनै हाबा जानो ओंखारदों जोंखौबा लिंनायासै हाबायाव ओमफ्राय मा होनो गाबोन नै मदिजिनि माबा मदिजिलायनो हेमन्त मामाजिनि फैसा लायनो फर्मा ओंखारनांगौ फर्म लायनो ओंखारनांगौ दे बे आब'आबो जोंनि ग्रुपआव नालाय ग्रोब लोगो मोनबाय ओमफ्राय थाबायगासिनो आं बाजाराव थांनो हारसिंनो हाथा मनाबो गैया मनाखौ होनबासो लाखिदों मनाखौ थारमाने हिनजावफोर खरस खालामबा होनो बबाव थाबोजोबो फैसाया बिनि थाखायनो हौवानो होबाय आं नों खरसखौ नोंहा खालाम होननानै ओमफ्राय दा फैयै मोनफैबाय आं बिराद सान्थि मोनो बिथिं गारिनिफ्राय मोनबा ओमफ्राय बै सिसि ब्लकजों बायो आरो नै जोंथिं गोरान खेथि मावो होनदों नालाय दुब्लियाव बेबायदि हालेवजोब्बाय आरो गारिनिसो बेखौबो थेलेब लेबसो लादों लोगोफोरनि दुब्लिया नै बयहाबो हालेवजोब्बाय नोंथांमोना अबावबा नारा नुदों नामा दुब्लिया नै दल जाजोब्बाय आरो नै लोगोफोर जोंना जाथियानो बुगाले बुगाला गोजा एकदम जारलासो जोंनि बाजै आरो बियो ओमफ्राय बाजैयाबो बुगालेले आंबो बुगालेले आनैयाबो बुगालेले नोंथांमोनहा आंनि ब्लगखौ सोर नायो बे मिन्थिखायो जों माबायदि बुगाला आरोखि नुवाखै नायनाय बुगालेले बेबो बुगाले आंबो बुगाले ना बे दखानाव लंपेन्ट लादोंमोन आरो ओमफ्राय नै साहा लोंनो फैसा लांबावसो गोदान बागरगाव नतुन दखान काय आहक हलसेलावसो देना फैगोनसो गोदान आरो बे दखाना माने आगोलनिफ्रायनो होफैबाय थाखायो ओमफ्राय बेयाव दखान गोदान होदों आरो बागरगाव बाजाराव गोदोनिफ्रायनो होफैग्राखा पारमानेन्टखा औ लंपेन्ट लाबाय नै मोनायाव उन्दुनायाव गाननोसो लादोंहाय सानाव गाना बागरगाव बाजारनिफ्राय गलियाव थांगासिनो लोगोफोर ओमफ्राय जोंनाव आलासि बेरायहैनो मालदांपारानि लावगावनि आलासि बेरायहैनो ओमफ्राय फैगासिनो लाइट सुलायना फैदों गवाबारि मोनबाय दा गवाबारि दासान्दि बारा खुवाखै एकदम आराम लोगोफोर आं बागरगाव बाजारनिफ्राय मा लाबोखो ओमफ्राय नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै आरो ओमफ्राय बागरगाव बाजारनिफ्राय आं जोंनिया बोरमा बेदर लाबोदों बोरमा बेदरखौ नुवा आलुखौ नुयो मानो होनबा आं आलु बिमा नालाय दा हौवाया आलु होलाबायनानै दोखोरायबा गैला आरोखि ओमफ्राय आलासि फैबानायखौ आङो नोंथांमोननो खोन्थानो रोङासै बावबाय बिसोरबो थांनो हाखु दाखुमोन नालाय ओमफ्राय आङो ब्लगखौनो लानो रोङासै हांसो मासे हमनानै लांबावोसो आरो बायनानै आरो आंनाव मोना बे जायगायाव हांसो आंनाव गैया नालाय बे जायगायाव फानहैनायखौ गावसोर बायनो होननायखाय खोनानो बायनो होननानै बुंनायखाय आङो बे जायगायाव फानहैनाय खोनानायखाय खोन्थानानै होबाय ओमफ्राय आरो हाखु दाखु हमनानै लांबाय आरो नै बागरगाव बाजारनिफ्राय मा लाबोयो नोंथांमोनाबो नायदो आरो मा लाबोनो आरो जेलेबि जानाय लोंनाय नै लाफा लकेल दाख्लैदि आङो ओंखाम गोरलैनि ब्लग लादोंमोन आनै मोनाव थांनायनाय हेलाबा जानाय लाफाया जानाय माने लांनाय लाफाया आरो आं न'आवबो जाखादोंना बेखौनो गोथावथार नालाय न'नि लकेल लाफायखायनो लाबाय आं नै 10 थाखा मुथानिनो मोनबाय आरो दाख्लै 15 थाखामोन मुथायाव लाफा लाबोबाय ओमफ्राय लकेल लाइ सोरनिफ्राय गरसि लाखो बेखौ आं गरसि होनो दे आं सोरनिथिंबा सोरनिबा बेलेग होनोखै जानो बायोसो आङो हौवाया लादों आरो बेफोरखौ ओमफ्राय नै अल ओमफ्राय नैबे मस्ला खोमा ओमफ्राय मा दंबावो गैला ओमफ्राय नै आलु गोरलै दुन्दिया गोरलै लाफा ओमफ्राय कमलाखौ आं लादों ओमफ्राय हौवाया ना ओमफ्राय नै लोगोफोरहा बोरमा बेदर एवगासिनो आरो बिफां लाबोनायखौ जानोसैलाय बोराय बुरै मोखां नायलायलाय ओमफ्राय नाबो लाबोनांगौ जोंहा बोरमा लाबोबाथाय मानो होनोबा जोंहा आइ दुखुनजोआ जाया नालाय नै दा आइ दुखुनजोनि नाखौ सायबावाखै सायनोसै ओमफ्राय लाइ भाजा रुनो रोंदों आं लाइ भाजाखौ रुवा खावसे होसोबासो गोथाव मोनो ओमफ्राय लाइखौ आङो आरामसे माबानोसै आरो एवनोसै भाजा एसे भाजा मोननै जानोसै नङाबाथ' आंनाव बारा मोननै मोनथाम जानायनि हुदा गैया मोनसेयानो जथेस्थ' जायो ओमफ्राय आङो जानो लुबैदों नालाय लुबैनाय जायाखै लोगोफोर खुदियासो जानो लुबैदों नोंथांमोनहा लुबैदों होननानै माबा सानदोंलाय आरो जारलासो ओरैनोबा लुबैदों होनबाथाय हिनजावफोरनिबाथाय बेलेगसो जायो खुदियासो जानो आरो नै लोगोफोर आं लाइखौ आरामसे सायनानै लाबाय आरो बिदि मोनसेयैनो सायदों आङो भाजा जानो दानो ग्लेबसो जालांखागोन ओमफ्राय बायनानैसो लाबोनांगौ जाबाय उफाय गैला लोगोफोर माथो खालामबावनो बायाबानो लाफा लाइ दुन्दिया बायाबानो मोनजाला लोगोफोर दाउनि थाखायनो आरो अयथासार दाउआनो खायसे जोंनाव दाउआनो बाराद्राय जाबाय नालाय ओमफ्राय नङाबा बेफोर लाइ लाफाफोरखौ आं मना फानहैग्रासोमोन बोसोरनै आङो फुरा बोसोरनै जाबाय जेबो फोनो मोनिया माने बारियाथ' अहल बहल गुवारखा ओमफ्राय लाफायाबो जि गांलाब एकदम मद' जि मोजां जायोमोन लोगोफोर ओमफ्राय दाउ फार्म लानायनिफ्रायनो आङो
बेखौ मावनो मोनासै मानो होनोब्ला दाउआनो खेबसेनानै जाजोबो नालाय ओमफ्राय नेट होबाबो थाया आरो दाउखौलाय नों बेसे गुवार नेट होनो ना ओमफ्राय माथो खालामनो उफाय गैला जानो लुबैयो लकेल लाइ आरो बर'नि नङाबा लाइ लाफाफ्रा जाजाखाया ओरैबायदि लाबोनायनि उनाव संखांबानो बोरैबा मुलि मोनामखायो आरो बेलेगफोरनिखौ बायनांगौबाथाय ओमफ्राय जोंनि बाजाराव मेरला लकेल मोनखायो लाफा लाइ थाइबा मुथानि लाना फैबाय आङो ओमफ्राय आंबो माथो खालामबावनो बायना जानांगौ जाबाय नङाबा बेसे मना फानहैयोमोन आं मनानि गाहाम जायोमोन लोगोफोर लाफाखौनो मानो होनलाय बाजार खनसेयाव 600 गाहाम मोनोमोन आङो ओमफ्राय दा 600बाबो 6 थाखाबो मोनला होननाय जाबाय आरो ओरैबायदि माथो खालामनो समजों लोगोसे जालांजोबो गासिबो दाउखौ खालामनानै एसे खम खालामनोसै आङो दाउआथ' ओरैनो खालामनो गैखाला होमबाबो बिमाफोरखौ खमायनोसै आरो बिमाफोरखौ बिमायाबो दाबो 10-20थासो दंखायो ओमफ्राय बेखौनो माबासोल' लाहैसै माबाफोरल' लाहैबा एसे बाजारखौ एसे साखिनायनो लाबाय लोगोफोर आंना स्वामियाबो बेलेगावसो दंहैयो मालाय दाउ गोदानानै एसे नायदावलाय नायखेलाय खालामहैगासिनो आरोखि ओमफ्राय अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं नैबे फाजायावनो फोजोबबाय आरो नैबे फाजा दिन्थिनायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबोद नायनो थाखाय गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय थाबाय ओमफ्राय माब्ला भिडिअ लाबोनो हायो आं बेखौ गेरेन्टि होनो हाला आरो जिखुनु जाया नेक्स्ट भिडिअ नेनानै थादोलाय नोंथांमोना बाय बायसै लाभ इउ अल गुड नाइट होनदो ओमफ्राय दा मोना नालाय गुड नाइट जासिगोन आरो माथो होनबावनो ना